Sẽ photog là nữa. Đây gì? Nữa có đằng nó đây. Photog là chứ. Stress mà bà làm nữa nè. Rồi, ăn khai cái bút khát đó sẽ. Này, watermelon haखांबाय जासिगोन बेखौ दायो. आंनि हाना वाटारमेलन जाफैदों बाथाबारियाव मा थांखो अट'आ सोरखौ नायदों नोंलाय सोरखौ नायदों नै गावदाङा वाटारमेलन जादों मा मुगै बांसिन जादोंलै जोंनियालाय रानदों मेसागाथ' मोनजायादां माथो मेसा मोनजाया दुखु जासोदों इसरा सानैल' नै वाटारमेलन जाग्राफ्रा बेहा हारसिं नै आं बेयाव माबादों जिरायनानै जादों इसरा सानदों जादों दाबोरसे जाबाय नामा नोंसोरलाय बांद्राय ज' फेमिलि मोनसेनि जादों जि गोदै वाटारमेलना न मेसा सोरहानि वाटारमेलन बियो सोरहानि वाटारमेलननि बिदै लोंनो जुस ब्लर जासिगोन बिसोरो दे लोंदो बरिया नुखादों आंबो मेसानिखौ लोंसै